हेलो लोगोफोर मोजाङै दंना दसमा 1 थाखानिल' फुटपाथआव बायनाय गुवाहाटीयाव राभिउसनि थाखाय चेयारखौ आं एसे कम्फर्टेबल लासे सोलांसै जादों मोजां नङा आंबो मोजाङै दं आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं दा क'क्राझाराव डायनासर दंलै बे डायनासरखौ नायनो नागिरदों आरो आंजों इलिसाबो थांफागोन इलिशा ब्रह्म हम न्यू वीडियो बनाने वाले हैं जो आपको बहुत पसंद आएगा हम डायनासोर देखने जा रहे हैं मामा के साथ और मामा के साथ देखने जा रहे हैं डायनासोर देखने जा रहे हैं कहाँ अरे तूने तो कहा था हम डायनासोर देखने जाएंगे ना तूने नहीं आपने आप बोला करो हम लोग कहाँ जा रहे हैं अभी हम ना डायनासोर देखने जा रहे हैं कहाँ पे अरे Karigaon Karigaon हाँ Karigaon थांगोन ना औ गोजानथार खाथियावनो Time we say goodbye, they all see that it's a lie. 'Cause we always give it one last try. Yeah, you've watched me break 1,000 times. Now I'm all alone. गिबाय नों नायनो गिबाय जिन्दा नङालै जिन्दाथ' फै लान्जायाव एदावहै हा नों थांगोरलाय गिबाय औ नायनो गिदों गिबायसो नों नोङो दांहैलाय गिनाङाथ' लान्जायाव एदावहैनिथ' नों थाङो होनबासो आं थाङो आं थांगोनसै औ ओमफ्राय लान्जायाव आं लान्जायाव एदावहैगोन ओमफ्रायसो फैगोन नों गिदिर जुनार नालाय माने गोथां सान्दों आरो मानसिया गिबायसो बेखौ ना नैबेलाय डायनासरा बेनो डायनासरा बेनो गारि मारै थांनांगौ मानसिया बेलाय आं दांबाय फैदो आथिंखौ दांबावबाय गिनाथ' बानायनायसोथ' फै फै आथिं बारसावगारि फै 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 गुनगुना सहैबाय गुवाहाटी माखासे गुवाहाटी बास क'क्राझार टु गुवाहाटी गुवाहाटी टु क'क्राझार गुनगुन बास नायनोसै गिथावथावबो जायोलै एखमबा जिबौबो थायो हा आसलि बायदि नुयोथ' डायनासर होनो डायनासर फैद' ओरै फै आं बामगोन अ बैलाय खर'आ मेगना बैलाय फै ओरै फै आं बारसावगोन बाज्ल' माबा बाज्ल' नुबाय आं गोजौआव गाखोनोसै नामा गाखोनो मोनालै दांहैदो आं दाङालै दाम फैलाय दांबायना आं फैदो दांफैदो दांदो मानो गिनांगौ गिदोंसो जाम्बि गिना 1 2 3 दांबायना माबायदि मोनखो गिगाबाय नांबायसो कालारसो बे
हनै मालाय दाउआ दाउ फिसिनाय Ini mati dot. बियो बिदिनो नै बिफां बे मावनो रोङि खोमाखाय बेलाय फै खाथ्राना Kokrajhar. बेलाय Kalau begitu aku bundi. फैबावनोसो लुबैयो दाना गिगाबाय Mati. Eri. Mana semua kerja? गिगाबाय Mana semua kerja? बियो Macam mana tu kerja? फैबायलै गावजों गाव अरलायनो जोबनानै बिदि बुङो फै नायगिरबावनि बैथिं Mana habis tu bay? जाथों गोजोननाय मोनबाय नायनानै इन्ट्रेस्ट ना Asli bay kerja. असलि बायदि नुयोना Nanti aku angkat dangi bau sisa. लान्जायाव दाहिबावनोसै खेबसे Ah. गियाखिसै फै दांहैदो है दांदो लान्जायखौ जिरायबायसो जिरायबायसो आंबो फार्स्ट टाइम बेवहाय नायफैनाया न' खाथिब्लाबो फैफ्लांनाय जाया आरो नायफैफ्लांनाय जायाखै बिनि बडि स्ट्राक्चारखौ फोरमायनांगौब्ला बेहाय आपार पार्टआ लान्जानिफ्राय बिखुं गोदोना आरो खर'सिम डट डट स्ट्राक्चार होदों आरो ब्लेक लाइन क्रस होदों स्काल्पटरा सोर मा नाम बेखौ नुवासै आं नागिरदोंमोन खिन्थु आं मोनाखै एसे सानावसो फैनांगौमोन दाबो सानानोमोन टाइमा बारा जायाखै 5टाल' जादों बेलासिनि 5टाल' जादों अखा हानायखायनो बिदि नुदों नुबाय फट' खेबगोन बुंथा दे आं फट' खेबनो दे नों माबा बुंनो बुंबा बुं Ang bunga. Moजां जाबाय माबायदि डाइनासरा मोजांथारमोन नों मानो गिलाबाया ओरैनो मानो गिया नों अरिजिनेल सानदों आसल सानदों औ जिन्दा सानदों औ दाना नुनानै माबायदि मोनखो गिगाबाय दांनायनि सिगां माबायदि मोनामोन नों मोजां मोनदों नङा दांनायनि सिगां गिदिंमोन नामा औ ओमफ्राय आं खर'खौ दांनो लुबैयो होद खर'खौ दाङा हामा दांनो मोना पारमिसन गैया बेबायदि थां बैयाव खाथियाव नोंबावनो थाद' दे आं फट' खेबनो Iba, बुं बिदिनो था आं नोंखौ फट' खेबगोन बिदिनो what and the video कैसा लगा मुझे तो बहुत अच्छा लगा बहुत अच्छा लगा हाँ मैं फिर आऊंगी फिर आओगी हाँ किसके साथ तुम्हारे साथ और किसके साथ आपके साथ बोलो आपके साथ फिर आएंगे हाँ कब कल मैं बड़ा हो गया तो बड़ा हो गया है क्या हेलो गाइस आपको कैसा लगा मैं आज मुझे बहुत अच्छा लगा आपको बहुत अच्छा लगा हाँ कैसा लगा बहुत अच्छा लगा हाँ पहली बार देखा ना हाँ पहले बार देखा So bye bye and take care.